1 तारिखाव आङो नमिनेसनखौ गथायबाय एपिबिनिफ्राय बेनि उननिफ्राय आङो दिनैहाय मा होनो मैया एसे माखासे एसे प्रब्लेम दंमोन जोंहा माबायावहाय एडिटिभिआवहाय बे बुस्थुखौ जों कारेक्सन जाजोब्बाय फाइनाल जाबाय बेनि उनाव नों सोंनाय बादिनो दिनैनिफ्राय आंनो पटेन चिरां दुवार हिसाबै एपिबिनिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारि आरो ब्लकनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनैनिफ्राय जों स्टार्ट खालामफिनबाय गामि गामि हाबनानै खोब मोजां रेसपन्स मोनदों दिनैहाय दा फुङावहाय जोंहा 10टानिफ्राय 11टानि गेजेराव माबायाव रायलायदों मा होनो आंबो थानो हासै मैदरुनिकाटा बाजारावनो बावबो खोब आं मेसेज मोनदों मोजां जादों रायजो राजाफ्रा ओंखारदों क्लियार जादों बुजिदों फोथायनाय थाबाय बिथांमोना बे दिनै सावरायनाय बिथांमोना खोनासंग्रा बिथांमोना एपिबिखौ मदद होगोन स्पष्ट बेनिफ्राय आरोबाव दिनैहाय जोंहा मा होनो सान्थिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय साब कमिटि एपिबिनि माने गोरबो नोजोर बाजारावहाय गासै 9था गामिनि सासे प्रेसिडेन्ट आन्दाराव थानाय माखासे गामिखौ लानानै एपिबिनिफ्राय जों दिनैहाय रायजो राजानो जोंनि जिखिनि मावनो लानाय थांखि बिथांखि आरो सरकाराव फैबा जोंहा मा मावनांगौ मा मावनाङा आरो दानि माखासे जोंनि बर' जाथिनि थामोनथा हारिनि मोनथाय दा बेफोरखौ लानानै जोङो दिनै रायजोनि गेजेराव हाबगासिनो फोथायनाय दङ बे पटेन चिरां दुवारा एपिबिखौहाय सरकार दानायनि थाखाय मदद होगोन आरो फैगौ 22 तारिख जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव आइसांवारि हिसाबै पार्कनि सावगारियाव अर होनानै थुनानै देरहागोन बेखौ आसा थिनाय गुबैयै मा जेंनानि सायाव सिन्था खालामदों नोंथांमोना खामानि मावनो देरहाखांनायनि उनाव गुबै होननानै बुंबाथ' जोंहा 1 नम्बराव बेनो बर' हारिया दिनैहाय क्लियारै दिनै मा होनो गावनि मोन्थायखौ लानानै दिनैहाय जोंहा एसेबाबो बहाय दङ जे जायगायाव जोंहा थै आरो जिउ होनानै मोनबोनाय माखासे बिटिसिनि एकर्डनि गेजेरजों 6 सिडुलनि बाथ्रा थाबाय बे 6 सिडुलखौ जेरैखि जायाबाबो जोंहा मोजाङै मोजां लाखिनांगौ दा बे मोनसे आरो गोदोनिफ्रायनो जोंहा ट्राइबेल बेन एन्ड ब्लक होननाय मोनसे माबा दङ बेखौबो जोङो मोजाङैनो गाबथानांगोन लाखिनांगोन बेफोर मोनसे आरो बेनिफ्राय जोंनि गासैबो जाथि जन'गोष्ठी बे बिटिसिआव थानाय जोंजों जेसेबांनाखि पार्सेन्टफोर मोनथाय अधिकारफोर दङ बिथांमोननि थाखायबो जोंहा खामानि मावनांगौ थाबाय एपिबिआ देरहानो हायोब्ला आरो बेनिफ्राय दानि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला जुब फरायफुनाय बिथांमोननि माखासे मोजाङै जोङो दैदेनलांनांगौ बिथांमोनखौ जोङो फोरोंनाय शिक्षायाव जों लांनानै जोंनि बर'लेण्डखौ बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों इयुनाव जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो जाथि हारिखौ दैदेननो थाखाय लिरनाय आरो फरायनाय बेफोरखौ नोजोर होनानै दिनै एपिबिआ बेखिनि खामानि मावनो आवगायदों बे बियाबाव अजन गोनां केन्डिडेट खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारि आरो बेराफारसे सांग्रां बर' बिथांजों जुजिनो हागोन होननानै सानो नामा नोंथाङा बे बियाबाव एपिबि हिसाबैथ' जोङो जुजिनांगोन जों मालाबाबो दिन थारिखआव बेवहाय जेननो होननानै जों इलेक्सनखौ गेलेयाखै जोंनि बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ एपिबिआ जों जि जायगायाव दिनैहाय जों आगाना जुदि सोरबायब्ला जों बेयाव फावसयनाय गैया आरो फावसयनायखौ जुदि दिनैनि थारिखआव जोङो मोनसे रोखा जे जों जे जायगायाव हाबदों रायजो राजाफ्रा बेवहाय जोंखौ गोबां मोजां रेसपन्स होदों आरो बिथांमोना 100% नङा होननानै दिनै बुंनो हाया होखागोन मानो होनोब्ला दिनै 17 बोसोरसो हाग्रामा महिलारि सलायलांबाय बिथाङा मा मावदों मा मावाखै बेखौ बुंनांगौ जेबो गैला आरो दिनैनि थारिखआव प्रमद बर' बिथाङाबो दिनै सलायलांबाय बेखिनि बेलायाव जों बुंनांगौ जेबो गैया नाथाय नों सोंनाय बादिनो दिनै गोगोम जायखौ जों हाग्रामा महिलारियाव बेवहाय दिनै केन्डिडेट हिसाबै गसंफैदों बिथाङा गावनि साइडनि गावनि लेभेलाव मा खामानि मावनो हायो हाया बोरैहाय भटआव देरहानो हाया बेखौ जों बुंनांगौ जेबो गैया बेनिफ्राय मा होनो जोंहा एपिपिएलआवहाय दिनै बारलांनाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो दिनैहाय गोगोमैनो जेनेबा केन्डिडेट हिसाबै एपिपिएल गसंबाय दा बिथाङा दिनैनि थारिखआव 17 बोसोर सासन खालामनायाव बिथाङा डिपुटि चिफमोन गावनो सलायलांखानाय बाव मोजां गाज्रिखौ रायजो राजा मोनथिगौ गावबो हादोंना हायाखै गावबो मोनथिखागौ दा बे बेलायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया ओमफ्राय सांग्रां ब्रह्म फंबायनि बाथ्राखौथ' मा बुंनो फंबायाथ' दिनै सासे जुब जाहैबाय साख्रिबो गोनां मानसि आरो दिनै नोंगौ थाखा फैसा गोनां मानसि साख्रि मावो मैया गावनि स्पष्ट गावनि प्रग्राम मोनखाबाय गावनि सेलारिया 3 लाख मोनो होनना बुंखाबाय अब्ला दिनैनि थारिखआव बिथाङा मा थांखिजों मा सिमांजों दिनै बेबायदि दिनै गावसोरनि पार्टिनि गेजेराव एपिपिएल दिनै गावस्रानाय जाखो बेखौ जों मोनथिला खिन्थु बेबायदि मोननै पार्टिजों जुदि मोनसे पार्टिजों जुदि गावस्रालायोब्ला एपिपिएलआ जुदि सांग्रां खाम्फा जुदि थांखाबायब्ला दिनैनि थारिखआव बेवहाय एपिपिएल हिसाबै 0 एपिपिएल हिसाबै 100% 0 आं बेखौ जों बुंनो हागोन दा बेनि जुजावहाय आङो दिनैहाय बुंगोन हाग्रामा महिलारिजों आंजों जुज जागोन दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ दिनै थारिखआव नैबेहाय आलासि बाजि हिसाबै गुबुननिफ्राय फैनाय हिसाबै बिथांखौ दिनै थारिखआव रायजो राजाफ्रा पटेन चिरांनि रायजो राजाफ्रा फोजोबनाय नङा
आरो 17 बोसोराव बिथाङा जिबायदि मावबोबाय बेखिनिखौ दिनै बिथाङा मा होदों होआखै आरो मा खालामलांगोन बेखौ दिनै थारिखआव रायजो राजाया मिथिखागौ। ओंखायनो बेहाय आंहा फोथायनाय दं बिथांनो देरहानायनि भट होनाय नङा। एपिपिखौ देरहानायनि थाखाय बयबो बे पर्ट चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इन्टेलिजेन्सफ्रा सापर्ट खालामनानै फैगौ 22 तारिख सेप्तेम्बरावहाय एपिपिनि ट्राकनि सावगारियाव भट होनानै नायसां मारखौ देरहागोन बेखौ मिजिंथिदों आरो अनजालि दैमारिया दैदेननायाव बे एपिपि सरकार दागोन बेखौ आं फोथायनाय दं। थेंक इउ।